नोंथाङा हाग्रा महिलारि आरो प्रमद बर'नि डिफारेन्सखौ रायजोनो खिन्थानांगौ। डिफारेन्सआ जाबाय बेनो हाग्रामाया जाबाय सादा सिदा मानसि बे जोबोद थोंजोंखौनो बुङो आरो बिथाङा जा बुङो बे सैथोआनो जायो आरो प्रमद बर'आ जाबाय गोदै रावजों बे मानसिखौ बुरखायनो हायो खिन्थु बिनि खामानिया साक्सेस जाया। हाबावदो नामा माबा? हाबावाखै। हा? हाबावाखै। जोब्बाय? बुंबाय। दे जगत फैदो मा दं? नों अबेखौ माबा बिपि महिलारा जि देरहानांगौ बेनि मोनथामसो कारन बिपि बा देरहागोन मा जाहोनाव देरहानांगौ माने बिपि बाजि देरहागोन होनदों नोंथाङा बिनि मा जाहोन नुदों? बिपि बाजि देरहागोन होनदों नोंथाङा मा जाहोन नुदों?